जोङो एनडीए हिसाबै 9टा समष्टि जोंहा दङ विधानसभा समष्टि बे विधानसभा समष्टियाव समानैनो जोङो फोसावदिं हाबाफारिखौ लागासिनो दङ दिनैहाय गसाइगाव समष्टिनि सिङाव दिनै बाइक रेलि लानाय जादों मोनथामबो दोलोनि बाइक रेलि जागोन बियो आरो बे बाइक रेलिजों लोगोसेयैनो गासै 7टा जायगायाव जोङो रायजो राजाखौ लानानै मिटिं खालामगोन आरो बेबायदिनो जोंनि फोसावनाय हाबाफारिया जोबोद मोजाङै सोलिगासिनो दं आरो रायजो राजाफोरनि जोबोद मोजाङै जों अनसायनाय मोनगासिनो दं। गंबेसे बाइकआ दिनै बाहागो लादों? जोङो टार्गेट खालामदों 2000सो बाइकखौ टार्गेट खालामदों निस्सय 1500निफ्राय 2000सो बाइकआ निस्सय बाहागो लागोन आरो बेबायदि जोंनि एनडीए हिसाबै जोंनि जि मजबुथि बेखौ जोङो निस्सय फोरमायगोन। रायजो राजाफोरनो मा थांखिजों बे बाइक रेलिखौ लानाय जादों? थांखिया बेनो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा समष्टिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि गोजोननि थाखाय जोंनि समान मोनथाय समान जौगानायनि थाखाय आरो जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनाय बिनि थाखाय आरो जोंहा नरेन्द्र मदि मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ 3थि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार बानायनांगौ दा बे गासैबो खामानिनि थाखायनो जोङो दिनै बाइक रेलि खालामदों आरो रायजो राजाखौ बिनि बागै सांग्रांथि खालामदों। जों नुनो मोनो बेरेखा दोलोआबो गोख्रों फोसावदिं मेल लागासिनो माबाफोर गोहोम गोलैगोन नामा? बेरेखा दोलो होननानै बुङोब्ला दिनै बे क'क्राझार लकसभा समष्टियाव जों बेखौ नुवाखै मानोना एनडीए हिसाबै जोङो 70% भट शेयार जों मोननो थांगासिनो दं 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरनिबा आरोबाव बेयाव बिर'धि पक्ष बा हेंथा दोलो थाबावगोन होननानै आङो फोथायाखै। देरहासार जाखांनायनि उनाव नोंथांनि गुबै खामानिया मा जागोन ओनसोलनि? नैबे ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ गोजोर खालामनाय मानोना जों सम सम नुनो मोनो माखासे दोलो एबा बेक्तिया जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिखौ सिमफायनो थाखाय गोबां नाजाबाय थानायखौ जों नुदों बेखायनो बे गोजोनखौ जोंखौ माने जोर सार खालामनांगोन आरो जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनाय हारि माहारिनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय बेखौबो सम सम सिमफायनो नागिरनायखौ नुदों बेखायनो बेखौबो जोंहा गोजोर खालामनांगोन आरो मोनसेया जाहैबाय समान मोनथाय समान जौगानायनि बाथ्रा बे हाबाफारिखौ लानानैनो इयुनाव जों खामानि मावलांगोन आरो बिदिनो जों आवगायलांबाय थागोन। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एजिउड गिफ्ट्स मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रिजासे रां केसबेक हरफिननाय जागोन। 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।